दायनिगिरि होननानै बुङोब्लाथ' SCRT आरो लोगोसे जाय बेहाय जोंनि बर'निफ्राय रोंगोसा हिसाबै बाहागो लायो बिथांमोननि नायफिनबावनांगौनि गोनांथि दङमोन, नाथाय नायफिननाय जायाखै जानो हागौ। आरो बे बिजाबफोरखौ बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गनाया होननानै सिगांनो SCRT आरो आसाम गभर्नमेन्टनो मिथिहोनाय जादोंमोन। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे थान्दै जख'न्थाइ गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जथुमदों। बे थान्दै जथुमाव बाहागो लानानै जोंनि जिल्लानि गोबां सोलोंथाइनि जेंनाफोर आरो जोंनि माहारियारि माखासे जेंनाफोर बे आयदाखौ सावरायनाय जादों आरो गुबैयै जिल्लानि नेहाथारिनि बोसोरारि फोरमायथिलाइ बेनि सायाव सावरायनाय जादों आरो मिरु बर' थुनलाइ आफादा मा मावथांखि लानानै खामानि मावगासिनो दं बेफोरखौबो दिनै फोरमायनो खाबु मोननानै आं गोजोननाय मोनदों। बर'नि सेपारेट डाइरेक्टर जाफुंबाय। गभर्नमेन्टआ मोनसे OM नि गेजेरजों सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज बेनि स्कुलफोरखौ हेन्डअभार खालामबाय आरो खामानि मावनायनि जि मोनगोहो बेखौबो होबाय। दा डाइरेक्टरेटआ मोजाङै खामानि मावलांसिगोन होननानै जों मिजिंथिदों। बर' बिजोंनि जे लेखा जाबाय थादों बेनि गुबै दायनिगिरिया सोर होनना बर' बिजोंनि जि एलिमेन्टारि इडुकेसननि लेखाफोर गोरोन्थि सेबखांजादों बेनि दायनिगिरि होननानै बुङोब्लाथ' SCRT आरो लोगोसे जाय बेहाय जोंनि बर'निफ्राय रोंगोसा हिसाबै बाहागो लायो बिथांमोननि नायफिनबावनांगौनि गोनांथि दङमोन, नाथाय नायफिननाय जायाखै जानो हागौ। आरो बे बिजाबफोरखौ बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गनाया होननानै सिगांनो SCRT आरो आसाम गभर्नमेन्टनो मिथिहोनाय जादोंमोन। अब्लाबो आसाम सरकारनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ जोंनि फरायसालिफोराव बे बिजाबखौनो फिन दैथायहरनायनि थाखाय बे जेंनाया नुजादों। नाथाय दिनैनिफ्राय SCRT आव फिन गोदानै FLN आरो लोगोसे फाउन्डेसन कर्सनि बिजाबफोरखौ सुजुनाय खामानिया मावबादाया दिनैनिफ्राय जागायजेनदों आरो थाबैनो गोदान बिजाबफोर सेबखांनानै ओंखारसिगोन। बिजाबखौ गोदानै सुजुनाय जायो, बेफोराव सोलायनाय जाया, बेनि सायाव नोंथाङा बुङो? नंगौ, सिगांनिफ्राय माने जोंनि गोबां रोंगोसाफोरा गिबियाव जोंनो माने रेडि मेटेरियेल्स हिसाबै इंराजि एबा असमियानि बिजाबफोरखौ होयो आरो बेफोरखौ राव सोलायनाया सोलिबोबाय थादोंमोन। नाथाय फाउन्डेसन कर्सआव आरो गुदि सोलोंथाइयाव राव सोलायनाय जाया, बेहाय जिहेतु गुदियै आरो गिबियै सोलोंजेननाय फरायफारिसो बेखौ सुजुनाय जानांगौ। नाथाय जोंनि रोंगोसा बिथांमोना बेखौ सुजुआलासिनो थोंजोङै बै जि एग्जाम्पल जोंनो मेटेरियेल्स होयो बेनिफ्राय राव सोलायनायनि थाखाय बेबायदि जेंनाफ्रा नुजायो। जों आसा खालामदों इयुनाव जोंनि रोंगोसा बिथांमोना खोब जोथोनैनो गावनि गोथौ मेलेम सानस्रिनि दारै बिथांमोना सुजुनो नाजागोन। बर'नि जि हांखो बाहायनायफोर बहाबा गुसुंनि जायगायाव इउ बाहायो, बेफोरनि सायाव बर' थुनलाइ आफादा माबाफोर राहा लादों? बर' थुनलाइ आफादा सिगांनो जोंनि बानान खान्थिनि सायाव मोनसे रेबथुमनाय जों फोसावदों। दा बे जोंनि जि बर' थुनलाइ आफादनि बानान खान्थिनि बिजाब बेखौ फल' खालामब्लानो बे जेंनाया जोबस्रांगोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.